दा बिजिनिनि बे बरलावगावआव थेंफाख्रि फोथार होननानै जायखौ नाम दोनदों बाहाय गा 65थि जे बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा बेयो जोबोद गाजा गोमजायैनो जागासिनो दङ आरो सानथामजों सानथाम माने जानो गोनां जि हाबाफारि बेवहाय गोबां माखासे हाबाफारिफोर दङ जायफ्रानाखि जोंनि बर' थुनलाइ रावखौ जौगाहोनायाव जोबोद गोनांथार आयदाफोर लोगोसेयैनो गाबोन जि अपेन सेसन जागोन बेवहायबो आसामनि जि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बेवहाय नुजाफैनायनि खोथा बेवहाय नुजाफैनानै आंथ' जेब्लायबो थुनलाइ आफादनि जथुम्माफोराव थाङो आरो आङो गोबाव बोसोरनिफ्राय बेजों मोनसे लोगो नांफानानै थाबोनाय बायदि सासे सुबुं गावबो एफा एनै आंबो लेखा लिरो बा थुनलाइखौ मोजां मोनो हिसाबै बेफोराव फैयो जोंनि बर' थुनलाइ आफादा जोंनि मोनसे गाहाय आफाद हारिनिनो आरो बेवहाय जोंनि थुनलाइ जोंनि राव बिनि इयुनखौ लानानै जों सावरायो थ' बेवहायनो जोंनि बर' थुनलाइया दिनैहाय जेरैबायदि जौगादों जे 2003आव भारत संबिधाननि 80थि सिडिउलाव हाबनायनि उनावहाय गासै मुलुगावनो बर' रावखौ दिनै मिथिनो हमदों थुनलाइखौ मिथिनो हमदों आरो जोंनि इउनिभार्सिटिफ्राव दिनै फोरोंजानो हमदों लोगोसेयैनो जों दा साहित्य एकाडेमि एवार्ड मोनो आरो बेवहाय दा गोबां गुबुन हादोरनि जे इउनिभार्सिटिफोर बे इउनिभार्सिटिफ्राबो बेफोरनि सायाव मोनसे स्टाडि खालामनो गोबां प्रफेसारफोर फैयो जे बर' राव थुनलाइनि जौगानायखौ नुनानै जोबोद मोनसे थुलुंगाखांथाव मोनसे थासारि आरो हयथ' भारतआव बेबायदि जि ट्राइबेलफोरनि राव हिसाबै एसेबां गुसुं समनि गेजेराव एसेबां जौगानाय बेबायदि राव थुनलाइया माने बारा बुरजा गैया खम बर' रावखौ लानानै ओंखायनो बयबो सावरायो दा आं सानो बे जथुम्मानि गेजेरजोंबो बर' थुनलाइ आफादनि बे जथुम्मानि गेजेरजों इयुनाव बर' राव थुनलाइखौ बोरै जौगालांहोनो बेनि सायावनो गोबाङै मोजाङै सावरायलायनाय बर' फरायसालिनि थुनलाइनि बर' बे जेंनाफोरा गोबां जाहोनाव जाबोदों हयथ' गोबां फरायसालिफ्रा जोंना प्राइभेट इनिसियेटिभआव गायसनबोनाय प्रभिन्सियेलाइजेसननि इस्यु दङ नाथाय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेसेबां बाजेटनि जि प्रभिजन दं स्टेप बाय स्टेप जि प्रभिन्सियेलाइजेसननि फारिफोरखौबो लायाखै नङा लाबोगासिनो दङ जों आसा खालामो खामानि मावलांबाय थानांगौ बिदिनो जालांगोन।